लावथि गेटआव सफैबाय जोंहा लोगोफोर। ओमफ्राय बेखौनो जाय जाय नुवाखै नायदो, बेखौनो एसे देखायना होनोसैलाय आं जायगाफोरखौ। दिनाबोथ' बिराद मोजां, नै अखा एसे फ्रि फ्रि हानाय आरोना। हेल' एभ्रिवान, दिनैनि गोदान भिडिअ'आव बयखौबो बरायहरलायबाय लोगोफोर। ओमफ्राय नै एसे गोबाव जाबायमोन भिडिअ' लाबोयैया दिनै। ओमफ्राय एसे बेरायलाबायनो फैदों आरो लावथि स्लुइस गेटआव ना नागिरफैदों, ना लांफैदों आरो। ओमफ्राय दा नाखौ मोनलाङो ना मोनलाङा नायनोसै। ओमफ्राय जायगाफोरखौबो एसे देखायनानै होनोसैलाय आं लोगोफोर, आंजों लोगोसे नायलांबाय थादोलाय। अब्ला नायलांदो, आसा खालामो भिडिअ'खौ बयबो जोबजासे नायगोन होननानै आंजों लोगोसे। आरो चेनेलाव गोदानबा साबसक्राइब, लाइक, शेयार खालामनो दाबाव। थुलाजोबनानै मा माखौ थुनांगौ। मोनहैथ'वाखै, जों थांगासिनो आरो। ओमफ्राय दा नायबानो जाबाय आरो। ओमफ्राय ना मोनोबाथ' नाखौबो मोनो ना मोना नायलांबाय थादो, नुखागोन, देखायखागोन आं। अब्ला नायलांदो लोगोफोर। लावथि गेटआव सफैबाय जोंहा लोगोफोर। ओमफ्राय बेखौनो जाय जाय नुवाखै नायदो, बेखौनो एसे देखायना होनोसैलाय आं जायगाफोरखौ। दिनाबोथ' बिराद मोजां, नै अखा एसे फ्रि फ्रि हानाय आरोना। ओमफ्राय गोदाव सोराव मोननायजों जाबजों बेरायला फैबाय। बिराद बार थान्दा बरिया आरोना। जायगाफ्रा नै बेफोरनोसै। गेटआ थेनायसो, हगाराखै। दिना बिराद बरियाथार माथो, जोमैजों माजों अखा फ्रि फ्रि हागासिनो आरो। लावथि गेट दिनैसो फैलायबाय आंबो, गोबाव समनि उनाव। डाइरेक्ट ओरै माबा सहैयो, जोंनिफ्राय थांग्रा लामा मोनहैखायो बेजों। बहुद थिग जानानै दं माथो नै, उसियां उसियांनो। ना नायफैदोंमोन, नायाबोथ' गैया, मोनाखिसै। ओमफ्राय टाइमानो जायाखैनो, एसे नांबावगौ। ओमफ्राय दा मा खालामनो, नेनोबोथ' हानाय नंला। मैगंफोर बायलाबायनानै लाना थांनांसिगोन, थाजा थाजा मैगं ओंखारदों। साहा लोंला लांसै एसे, ना मा होनो। जायगाफोरखौथ' नुखाबाय लोगोफोर, बेफोरनोसै जायगाफ्रा। माबायदि कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय। बेरायनो बरिया थान्दा, पिकनिक जाफैयो, पिकनिक बोथोर जानाय समाव। जायगाफ्रा नै जिरायनानै थानो मोजां, समायनानो। दिनैसो दिना बिराद बरिया जादों, अखा हाहां माहां थाइफ्रिनायजों माजों। दिनै मैगं बाजार, थाजा थाजा मैगं फानदों। ना लांफैनो फैनाया लोगोफोर ओरैबायदि सिख'लायनायसो। फायखारिफोर बेंनानै थाफैजोबखायो ओरै ओरै। ओमफ्राय जोंबो सानै फैदों नालाय, औ नैबे खनाजों हरै बै खनाजों सासे थाबाय, आंहा नैजों थाबायनो नेबाय आंबो साफा साफा, नङाबा मोना नेयाबा सिख'लायो फुरा। दाबो फवासेल' मोनदों आरो। बेबायदि आरो ना लावथियाव लोगोफोर, ना जानो लुगैबाबो मोनजाखानाय नङा।
फुरा सिख'लायनायसो र' दा बिस लाबोबावो नामा बेखौ नेखाबाय नेना थानोसै आरो दसे ना बोगासिनो लावथि गेटआव बेखौनो जमनांगौ जोंहा बिराद सिख'लायनायखा आरो नाफ्रा फायखारिफ्रा बेंग्लुंनानै थाफैजोबखायो सानदोंमोन नाखौ बुरजा मोनगोन होननानै दा हनै थफ्ला मोनसे फिसाल' मोनबाय बिदिनोखि जायो बे फायखारिफोरजों सिख'जोबजानानै माबायदि मोनदों नों मनाखौ सिख'नो रोंबानो मोनगौमोन आंखौल' सानदोंमोन आं बे जायगायाव आंबो बिसोरखौ फायखारि होननानै सानाखैब्रा ओरैबायदि नानो थफ्ला फवासेल' मोनबाय जों गैया नेबाबो सिख'लायनाय एथ' सिख'लायनायाव सोर थाबाय थानो जानला बेल'खासै थांफिनसै दस्रायाव मोनो ना मोना नायफिनसै उफाय गैया बेखौनो लानांबाय दा माथो उफायबाव खयथा हয়েছে 400 তারপরে বড় নাই ओइ नै नैबे फिसाद्रायगोनदां नाया बियो बैयो औ औ बेयो थोजोबखाबाय खरस खालामजोबखानानै जोंहा लोगोफोर दा ओमफ्राय खादाक साहा लोंफैबाय आरो बिटिसि गेट सेरावहाय आरो दिनै लाइट गैयालै अखा हानायखाय जायाखै नामा बार बारलाबायनायखाय लाइट गैयागोनदां नों खोमसि नुदों गोजौआव गाखोबाय मा मा जानो नागिरदों फोरमायदो गाबखानाय साहा औ जाग्रा जानोसै एसे जाला आयौ मोखाङा सिथाब जोबलायबावबायसो नै गोजौआवहाय जिरायदों आरो जों रावबो गैया जों सानैल' गाहायाव बिराद मानसिफोर दङ सुदां गैया ओंखायनो गोजौआव साहा लोंनानै रुमाव थांसै आरो लोगोफोर दासो लाइट होदों लोगोफोर अखायाबो फ्रि फ्रि हागासिनो जोंना अर्डार होनाय जाग्रा अर्डार होनायानो दाबो सफैया नै साहा लोंनो नागिरदों रेडि आंजोब बिदिबा जाग्रा सफैबायना जोंना जादो दे गुसु जागोनलै जादो